Motornya sus. Tidak lu nahor benda banyak. Good morning. Gassek bang ni gassek berfek kurun aku jaserbai. Dah lama sebelum banai. Anga dohai morning na dokan kuli bida di morning awna. Ampai ang video ko palu lumanan banai kena dah anga dokan ni semal lang na pidin kacini awna na. Jeraobw lang pidin thai biawna. So pidin banai lawan taban je benda lagu per blog ko sudah senai ya dah bau. Ampai nintangmun yang komen ni reply horna menakai deh thai mana milai terakai. Anga dah hai jiranane aste horgan na. Instagram na lagu per so dah ya tanggan ni rolai gani. Mana sih bi kacau na rena. Dokana. এই যে এখানে যাব না কি পারে আমাকে কি কয় সিগনেচার হাফ দে বিড়ি দে আর শিকড়ে 5 টাকা 10 টাকা তুই যাও काय হয় এটা না काय হয় তুমি काय হয় मैं पल्लवी दखान मोनफैबाय दायो आङो मा मा नांगौ बेखौ लानानै थांसै आरोना सकाल थान्दा लागছে एकदम गरम लागছে लाना थांगोन र' लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर आङो दखाननि जिनिसफोरखौहाय लाबोनानै दखानाव होबोबाय बिनि उनाव न'आव फैबायबो आङो नै दायो आंहा जानाय आदारानो गैलामोन बेखौ फार्स्टनाव एसे लाबोगोरबाय ओमफ्राय बेयाव बारा लायोना मार्केटावसो लायनांगौ मैया आङो अखा हाबाय थानायखायनो थाङाखै आरोना ओमफ्राय साननैसो उनावनो कन्ट्रलावबो मोनसिगोन ओमफ्राय लागाय जायो नालाय आङो लकेलथारखौ फुरा लकेलथारखौबो जानो हाया दे बोरैबा जोङो जादावलाना लागायनानै जादावबाय ओमफ्राय सुखुला आरोना खहाबनाय मोनला ओंखामबो जानो हाया मोनो दायो संहैनोसै जल्दिनो ओमफ्राय मावै दाङै फैनोसैलाय आरोना स' बिदिब्ला न'आव थांगासिनो र' लामाया दै रानबाय एसे मोजां जाबाय थाबायनो एसेल'सै गैला नैबे एसेल'सै आरोना होमबाबो आथिङाव नाङा माने आथिङाव नांबा गेले बोरैबा मोननानै नानिनाबो आथिङा गोजा जालायदों दिगुन जानाय बिदिनो जायाखै एसेनो बे दै गाबाय थानाय जाबायना उन्दैया माथो होनबावनो दागा होनबा बांसिन गासिनोसो थांगोरनोसै र' दायो लोगोफोर न'आव सफैफिनबाय ओमफ्राय आङो आलु भाजा एवगासिनो दङ दालि जहल जेबो ओंख्रि गैया आरोना दिनै मार्केटावबो आङो थाङाखै मानो होनब्ला मर्निंआव हास्लाबा जायो लोगोफोर मार्केट थांबाथाय एकदम माने सानजौफु हैजोबो आरोना 2टा 2:30 गाहामावसो ओंखाम मोनजाहैयो बेनि थाखायनो आङो थाङासै दा आङो बेलासियाव थांसै दा मोनाफ्राव जानोसै होननानैहाय दालि जहल संबाय ओमफ्राय आलु भाजा एवगासिनो दङ ओमफ्राय दा नाफाम एसे दंबावो बेखौ एवनानै बास जाबायबो आरोना ओमफ्राय ना फिस मोनसे दं बेखौ बोरायनानै लांना हैनोसै ओमफ्राय एसे जिख्लाबसोखौ बाथोन सिफ्लेलाबायनोसै जेबो ओंख्रि गैया दिनै बेजों जाद्लाबायनोसै आरोना माने मैयानि एफा गोजा जोबो आरोना ओमफ्राय थोआना बेनि थाखायनो आङो नाफामखौ एसे एवदेरबाय आरोना नानिथ' जानाय नङा नाफामखौ नाखौ जाथोंसै एसेनो बिदानो फिस मोनसेखौ लांसां ओमफ्राय एसेखौहाय नानैनो होनोसै बे एसेखौनो एसे सिफ्लेनानै जानोसै आरोना गगाजोंनो गन्थङा नै दा आलौजोब्बाय आरोना लोगोफोर आंना मा होनबावनो दायो आलु भाजा एवगासिनो दं आङो एवना लागोरनि दा लोगो मोनफिनगोन आलु भाजा एवबाय बेयावहाय लोगोफोर जेबो गैया आरोना दिनै बेजोंनो जासाबलाबायनोसै मोनाफ्राव माबाफोर जानोसै नायनोसै मा जायो बेयाव थाव होबाय आं नाफाम एवनो थाखाय एसे बानलु पियाज बुरजा होबा मोजां मोनो आरोना जानो सामब्राम गुफुरखौ देबाय थायाखै गोरलै हाना होबाय आं जासिगोन दे बेजोंनो एवस्लायबाय दुन्दिया एसे दं बेखौनो होलाबायनोसै आरोना जेबो गैयाबा बिदिनो खामानियाव होयो आरोना
एसे सोंगोन आं र' माबानो थाखायल' लोगोफोर दायो संगासिनो दं आरोना मबाइल नुना लोगो लोगो खारलांबावबायलै संगासिनो दं आङो दायो दै होदों ओंखामाव एसे आलुखौबो भाजा एवगासिनो दङ जासिगोन आरोना बे जाबाथाय नाखौ एसे गरम खालामसै बेनिफ्राय सिफ्लेनांगौ बाथोनखौ सिफ्लेसै जानोसै ओमफ्राय जा मावनांगौ मावसै आङो जाग्रोगोन जानाया सिगांग्रो आंना मावनाय दांनाया उनावहाय आरोना ओंखाम उखैनाया जाला मर्निंनिफ्राय दाना मर्निंआवनो ओंखाम उखैग्रा जाबाय आरोना ओमफ्राय जेबो जायाखै मर्निंनिफ्राय दहाय मोनसेल' पनिर भुजिया बै थाइबा दामनि एसे निस्नि थायो एसेनो पनिर भुजियाखौथ' मिथिखागोन थाइबा दामनि बेखौ जादों आं मोनसेनो बेजोंलाय मा उदै बुंनोना ओमफ्राय नों बेसेबां पेकेटिं जिनिस आरो बेसेबांथ' जानो ना बोराय थांथ'वाखैमोन दखानाव बेखौनो मोनसे जादों आं ओमफ्राय दायो बे मोनबाथाय जाग्रोनोसै जानानै बोरायनोबो सोखानोसै बिनि उनाव जा मावनांगौ मावबाय थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय टाइम जाबाथाय ब्लड लांसैलाय दखानावहाय माथोबाव बेनोसै डेलि लाइफ डेलि रुटिन होनजायो आरोना डेलि रुटिन डेलि खामानिया बेनोबे आरोना डेलिसै संनानै लागोन आरो लोगोफोर ओमफ्राय दा जानायाव देखायगोन आङो मा मा ओंख्रि लोगोफोर एसे जालायलायबायमोन आं बावबायमोन नोंसोरनो देखायनो नाफाम ना सिफ्लेनाय आलु भाजा बेल'नो दालि दं खिन्थु आं दालिखौ जाथ'ला लोगोफोर दायो आङो जानोसै माने जाना लागोसै आरोना आङो ओंखाम उखैनायनि थालावनो बावलायलायबायमोन भिडिअ नोंसोरनो ओंख्रि देखायनो होनदोंमोन आङो बेल'नो जेबो गैया नाफाम एसे आलु भाजा एसे ओमफ्राय बे ना बाथोन एसेल'नो आरोना बेजोंनो थोरसे जानो हाखायो ओंखामा बिदि बाथोनजोंनो हाबखायो आरो जानोसै ओमफ्राय बोराया बिराद बुंहरदोंमोन नै ओमफ्राय रायलायबाय ओमफ्राय नोंसोर ओंखाम जाबाय नामा नै दाबसे जागासिनो होननानै आं होननानै जादो ओमफ्राय लाबोदों आं बिराद ओंखाम फैदों दिनै होननानै बुङो आरोना मैया मोनायाव एसे खम जादों सानावसो बांसिन जादों मोनायाव खमसो जायो ओंखामखौ जाना लागोसै लोगोफोर जल्दिनो फरायनो थाब लांसै जोबखाजोब्बाय आं फरायनो ओमफ्राय मोनायाव सोनांसिगौ नांगौ ओंखाम जादो दे जानानै खुगाजों आथिंजों सुबोदो ओमफ्राय गस्ला गानफैदो दे जाना लागोन लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर दायो जोङो दखानाव थांफिनबाय हाखुराखौ फैनांबाय आरोना दखाना एसे दसेनो एगजाम दंमोन ना दिनैबो माबानि डिग्रि लेभेलनि ओमफ्राय आंना एमप्लयमेन्ट एक्सेस कार्डआनो ओइचएसनिसो बानायनानै होदोंमोन ना बेयो आङो बेखौहाय एप्लाइ खालामनो मोनाखै आरोना नङाबा आंबो खालामगौमोन बे एगजामखौहाय डिग्रि लेभेलनिखौहाय दखानावहाय मानसि एसे फिस जानायखाय बोरै थाब लेंहरनानै थाब फैबाय हाखु दाखु जेबो भिडिअ बानायबोआसै जाखांदोंल' खामोन आं जास्ट ओमफ्राय नालेंखर जलदि देलाय होनानैहाय ओंखाम आरिखौथ' सोखाजोबनाय खालि मनायावल' सोनो बाखि नांसिगौमोन सोनानै लानानै फैबाय आरोना आङो ओमफ्राय दायो मानसि खालि बेखायनो भिडिअ बानायबाय आङो आरोना सफैबाय होननानैहाय आंना गुगायानो बारासिनसो जादों आरोना दंखलनिफ्राय दै बोहैनायानो बांद्राय सोरांबानो दसे थाथ'नोसै ओमफ्राय दा आङो थांफिननोबो हागौ न'आवहाय गेरेन्थि गैया आरोना थांफिनाबो जानो हागौ बुंनो हाथ'वा दायो ओमफ्राय दिनै सान्दुं दुंदों गरम मैया दाखालिथ' अखा हागासिनो दंमोन सानथाम सानब्रैसो लोगोफोर नै फांखाया बे एसे उनावसो गिदिंगोन दसे थानासो बोरायनि पार्सेल सफैदों आरोना दहायनो न'आव सफैदोंमोन आङो नायबोस्लाबनो हासिनो आंबो दाख्लै गस्ला बिहरदोंमोन खिन्थु सफैयाखै आरोना दाबो ओमफ्राय आंनाथ' इनकामिं गैबावासो माबाया नाम्बाराहाय बै जिहेथु आंनि जिअ नाम्बार बेयो जाया आरोना सिगांजाय आंना लक जादोंमोन माबाया मा होनो फ्लिपकार्टआहाय बेनिफ्राय जाया आं फ्लिपकार्टआव बिहरदोंमोन बे मिन्ट्रानि आंनिजोंनो बिहरदों बेखौबो मिन्ट्राखौ बियो जादों आरो बे बोरायनि बिनिजों थारमानि माबायाखै जायाखै अर्डार खालामबाबो जायाखै बिनि थाखायनो आंनिजों मा बुस्थु नांथाखो आथा सिथाबनानै हरो नैयावहाय गेजेराव दा नांथायो जा गगा मोननानै गन्थं मानदोंना फाग्लासो नङाबा आरो दै गुसुखौनो लोङाखै गरमनो औ सुजोबनाय गासिबो अर्गाननिमोन लंपेन्टआ माने ब्रेन्डआ अर्गान आरोना
लंपेन्टालाय बिदिनोसै जिन्सखौ नै माबायदि मोनखोलाय फसायदों फसायनायालाय माबा दागो नांनाय दं नै गोमो गोमोनो बियो नै खारगोन ना खाराखै नै एसेल' नै बिसोरल' ना मा लाखियो एसे गोमो गोमो माने बेबायदि मा होनो जेरखम माराम खियोना बेबायदि आरोना गाजोलफ्राव माराम खिनानै नाङो खारगोन ना खाराखै बेखौ सिन्था खालामदों आङो लंपेन्टालाय मोजां माने फसायनानैसो बिसोर खादोंमोन आरो फार्स्ट टाइम मिन्ट्रायाव बेबायदि सफैफेरबाय आंनाव मिन्ट्रानि जिनिस आंनाव गाज्रि सफैफेराखै खिन्थु फार्स्ट टाइम नैबा सफैफेरबाय गाज्रिथ' गाज्रि नङा माने जिज्ला जिज्लि बिदि नङा एसे गोमो गोमो थरनै थरथाम दं आरो ना माबानि मा होनो माराम खिनाय नों मा उसुबिदा मोनदों नै लोगोफोर नैबे आंना आखाइ गय खावनानै नायजायाहाय কি আমি খুশারো না পাগল হতে যাই খুশারো শেষকা আবার যে বলে যেবো নুয়াখै আর নিবি मोनसे बिदिल' आरो जेबो नुवा नुनायालाय जेबो सिनाया एसेल' आं गाज्रि नांनाय गैया आरोना एसेल' नांनाय दङ माराम खिनाय ओमफ्राय गाव लाखियोबा लाखिथोंसै लाखियाबा रिटार्न खालामनोसै माने अनलाइन पे खालामखानायसो बियो डाइरेक्टनो अफलाइन खालामबा एसे बिला बुरजा जायो नालाय ओंखायनो अनलाइन खालामबा माने बेंकजों डाइरेक्ट नों अनलाइन पे खालामखाबा एसे खम गोलैयो आरोना एसेबाबो माने डिसकाउन्ट मोनो 10 थाखा 20 थाखाबो ओमफ्राय 10 थाखा 20 थाखायानो बोजोंनिना बियो खानाय नङादां बायदि मोनदां जेबो नङा एसेल' नांनायालाय सिनायाबो नुवाबो मा खालामनो नायदो ना माने लंपेन्टाहाय एसे फिसानो माने सेननिसो दाग खोमा आरोना बे एसे गोमो नांनानै सिन्देखेदोंना बे एसेल' नांनाय दं आरो ओमफ्राय बेखायनो एफा एसेखौलाय माथोना जेबो नुवा आरो सिनायखाया गोजाननिफ्राय एसेल' गोरलैनो रिटार्न दा खालामफिनसै माथो बेले बेजेनो बेखारबाव होननानै आं रिटार्न खालामगासिनो थादोंसै होननानै दोनदों एकदम माने गोदान मोनग्रा गाननो नागिरबावबायमोन आरोना गाननो बिगासिनो दं रायजानानै दोनबाय आरो दायो स' ओमफ्राय मोनसे खामानियाव थिनहरदों आङो दा बे फैबा दसे उन्दुनांगोन एकदम टेन्ट बायनानै सेस जाबाय आरोना आंनाहाय मेगनानो बोरैबा आं दिनै मर्निंआवनो सिखांथारदों आंना थाब सिखांथारदों ओमफ्राय दखानखौबो थाब खुलिफैदों आङो माबायावनो 6टा 12 ना 18 जाबायमोन आरोना आं फैबा बेबायदि टाइम जाबायमोन नङाबाथ' आङो 7टा 7:30 मिनिमाम 7:30 जायो आरोना हास्लाबनो नागिरा दिनै थाब फैदों मानो होनब्ला एग्जाम दं नालाय ओमफ्राय मानसिफोर जागोन होननानैहाय थाब फैदों आरोना होमबा मर्निंआव इसेबां जायाखै नै स्कुल एग्जाम जोबनानैसो जादों आरो ओमफ्राय एग्जामाथ' 4टायावबो मोनसे दंबावोना ड्राइभारनि आंखौ बावनासो दंमोन दे ड्राइभारनि एग्जामखौहाय दायो माने गोसोआव फैदों आरोना दासो स' दसे जिरायथ'नोसै माथो देखायनो रोंबावोना ओरै लामाफोरखौ एसे देखायहरस्रां दिनै सान्दुं दुंदों एसे आराम जादों आरोना बोथोरा आंबो सिलामबोदों स्कुटिखौ मोनो हास्लाबासो दा थाब थांनांगोन नङाबा अखाफ्रा बोरैबा हासनबा सेस गाज्रि आरोना सि मोनामनायफ्रा सेस जाजोबखागोन आरोबा सान्दुंजों दासो एसे मोजां रानदों नालाय स' र' देखायना लामाखौ एसे सान्दुं दुंदों आरोना नै आरामनो नै बिफां दं नालाय सायहा जायो आरोना लोगोफोर मा खालामबाय थानो दखानावनो ओरैनो बरिं जिरायबाय थाथांसै दसे थानानै ओमफ्राय न'आव थांसै आरोना आङो खामानि दङ ना एसे फाथै हानानै लानानै फाथै गैला एसेल'सै बेवहाय फाथै हाना लानानै गय खावनानै आखाइया नायजालालै लोगोफोर देखायनो लाजिबाय आं आखाइखौनो माने मानसिफोर फैबा दोनखोमानोसो गोसो जालायलायसै आरोना आखाइखौ बोथोरा दिनै गरमानो मैया दाखालै सुइटार गानलायलायनाय जादोंमोन आरोना आङो मिनिथावान जुदिया बोरायनो मोनसे लंपेन्टसो देखायनो सानदोंमोन आरोना आं माने फसायदोंमोन आरो नेटआनो गैया आरो बावगारनानै होबायखै आङो नेट गैयियावनो नै आं नोंनो मोनसे जिनिस देखायनो जालायदों दानाबा दाहाय देखायनोसै हा दा अनेकथा रोखोमनि मानसि नुयो आरोना बेवहाय गावसोरजों दावराव जालायलायो
बिसोर जादा बर' दानि खासिमोननो थांनांगौआनो बेसो बांगाला गाव थांगोननो मा मा जागोन मिथिया जोंखौ थांगोननानै सिरियाल नाम्बारैनो जादों आरोना खिन्थु भुला बांगालनियानो मालाय गावनि खासिमोननो लायनानै हा सोर सासे फैदों दासो सुपारिया नै गोदाव गोदाव जाग्रा ओंखाम जाजायसै दा ओमफ्राय दा नानि हरलायसै जानो सोलै जानो होलाय आयु दौनायखौ जाबावा जादों था जेनना दे आंनो सनानै नै दाहो जाया टेस्टिथ' जानो गोथाव आरोना लोगोफोर जानो माने जानो लुबैनानै टेस्टियानो मालाबा आलदा आलदा माने सामफ्रामबो बेखौ दिनै माने गोदान टेस्ट खालामनांगौ आरोना गुसुसो बेयो दहायनो फैयोना दाथ' मोनाबायना ओमफ्राय गुसु जाबायना संनानै लाङा नालाय नङा बे दोनग्राया हिट गोनां थानांगौमोन बेना जायाखै हिट गैयाबा बेना ओरैनो दोनोबा बेयाव बोथोर माबा जानो आरोना दहायनिफ्राय आङो दहाय जा ब्लग बानायदों बेनिफ्राय बानायनो मोनाखै आरोना फैनो माबायदि नुयो मोनायावथाय बोरैबा नुयो दसे थाबावनानै थांसिगोन आरोना जोङो जानो लुगैबाथाय जोंना जाखायो आरोना बिहरनानै माना गैया जानायनि खुनु लुगैबानो जायो आरो माथो होनबावनो जानोबो लुगैयो जायालासेबो थानो हाया आरोना बे चावमिन हाफ बिहरदोंमोन बेखायनो बेखौहाय मोननैल' लाबोबाय आरोना आं 20 थाखाल' 10 ल'खानाल 20नि लाबोबाय मानोना चावमिन हाफ अर्डार होखादोंमोन 50 70 जाबाय दै लोगोफोर दिनै जाबाय गाबोन जाला आरोना गाबोननिखौ दिनै जाखाबाय बे क'का-कला लोंदों दहायो ओमफ्राय बेल'नो आरोना बेखायनो आरो चावमिनखौहाय चावमिन बेनिखौ मथ'लाय सस दे दा लुना हरबानो जाबाय टमाट'आ एसे बांसिन थांबाय दां आयु दे आंनो एसेल' हरनोसै फियास जायो बेयावनो जमा दोन बे साइडआव जमा दोन आं दा लागोन दाउदैना मा जाखो पियास सोलै दाउदै होआ बेयाव सस होगासिनो बान्दा कफि टाइपिं जाजोब्बाय नालाय खानायानो गजोबो बेना बे दै दंखायोना दै मोजांखाना खानायानो गजोबो बेना आखाइ सुनो नोङो जादो दे बेयाव जायो पियासखौ बेयाव दोन दे बेयो बान्दा कफि होनायसो सस बायदि सनालि सनालिना बांसिन मोनलै आं एसे साबसिन जाबाय दे हाबल'खा होनबाय जाबाय दा सनालि दे जाबाय दे माबायदि जादों नुवाखै दानिफ्राय बिदि जालायलायथार होनबाय देरबा मा जाबावनो भगबान बेबायदि बुरजा जायो एसेल'लै माबाखौहाय ससखौसो होनदों औ ससखौ बुरजा जायो बैयाव नोंसो जाहैसै दि जाथ'बाय आं दा नांगौबा लागोन लादों हनै फिसा